आइ सादुआ सिमाङाव सोबनाय जानानै बे अन्थाइखौ संकस दैमायाव लोगोफोर नोंथांमोननि गेजेराव मोनसे भिडिअ लानानै फैबाय। बे भिडिअआ जाबाय मोनसे बिमा गुरु। बिमा गुरुआ मोनसे अन्थाइनि दै लोंबानो बेमार हामो होननानै बुंबाय थादों। बे नंगौना नङा बेखौ फन खालामनानै सोंहरगोन। नैबे मोनसे भिडिअ आं नायनानै मिन्थिदों नंगौना नङा, हसा नंगौना नङा बेखौ देखायगोन, माने सोंगोन। फन खालामनानै नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय। नैबे मोनसे सेरफांगुरि थानानि सिङाव थानाय बे दाङाफारा गामियाव थांनाय 5 बोसोरनि सिगां संकस दैमानिफ्राय बिमा सोरगोस्रि आइ सादुआ थरसे अन्थाइ लानानै फैदोंमोन दैहु महरनि। बे दैहु महरनि अन्थाइया सिगांनि समाव सना। आइ सादुआ सिमाङाव सोबनाय जानानै बे अन्थाइखौ बे हसा नंगौना नङा दा फन खालामनानै सोंहरनोसै। नंगौना नङा नै नोंथांमोननि सिगाङावनो फन रायलायगोन आं सोंहरनोसै बेखौ फन खालामनानै हसाके बेयो नंमारगोना नंमारा। फन खालाम नाम्बारा दंखायो नै आं फुनोसै। फार्स्टआव 9678727339 बिमला কোনো प्रेसिडेंट भी उठाई सोरगोस्रियाव गुरु मबाइल नाम्बारखौ थुनोसै आङो 9678 नोंथांमोनाव फन खालाम 9678 7273 69 लाउड होनोसै। हेलो हेलो औ आं नै बाक्सानिफ्राय बुंदोंमोन आब'। नैबे मा होनना बुङो मान्दार अन्थाइ ना मा होनना बुंदों? औ माने बेयो माबायदि माने मोनथिनो लुगैनानै फन खालामहरदोंमोन। हो माने बे अन्थाइया मोनसे इसोरफोरनिसो नालाय औ बेखौ दै हरदों आरो बेनिफ्राय औ ओमफ्राय बेमार आजार जानायफोरनि बिदिनो आथिं सानाय, आखाइ सानाय, सोरबा मोदोम सानाय, आलौनाय, औ अन्थाइ जानाय, सोरबा खर' सानाय, खर' गिदिंनाय आरो बेफोर हामो। अन्थाइ जानायाबो हामो आरोना? औ। औ बिनिफ्राय अन्थाइखौ बहानिफ्राय मोनबोआमोन आब'? अन्थाइया एकदम संकस जन्दुवारावसो लायनांदों। संकस जन्दुवाराव। ओमफ्राय ओरैनो हामखाथारोना आब' बेयो बेमार जेनेबा अन्थाइनि दै लोंबाथाय बेमारा जि बेमार दोङो? अन्थाइनि दै लोंबा बेमारा नोंनाव मा बेमार जादों बे बेमारा होखांग्रोयो आरो सिगां। औ बेनिफ्राय एकदम बारा जानाय बायदि जागोन नोङो। बेनिफ्राय नोङो बे दै लोंनायखौ गारनो नाङा। आंनाव बारासो जाबाय माथो होननानै गिनानै थानो नाङा। औ लोंखिना होनांगौ आरो बेनिफ्राय लासै गाव खमायलाङो। गावनो हारसिंनो थामिलाङो आरोना? हा? ओरैनो गावनो हारसिंनो थामिलाङो आरोना दैखौ लोंबाय थाबानो? औ। बेनिफ्राय ओरैनो ओमफ्राय आब'ना एड्रेसा बहामोन बे जायगाया? हा? ओरैनो जायगाया बहामोन आब'ना बियो? जायगाया? औ। जायगाया डिस्ट्रिक्टआ क'क्राझार। औ। ओमफ्राय पस्टआ जाहैबाय सेरफांगुरि। सेरफांगुरि। औ भिलेजनि नामा दाङाफारा। दाङापारा। औ दाङापारा। दाङापारा जायखिजाया समायाव थांबाबो लोगो हमनो हागोन आरोना? औ औ। औ माने थांनायनि आगोल फन खालामनानै थांनांगौ ना फन खालामालासिनोबो थांजायो? फैबा नोंसोरो फन खालामनानै फैनो हागोन आरो फैयोबा निरामिस जानानै फैनांगोन नोंसोर। मिरामिस जानांगोन आरो नायजाग्राफोरा? औ दै लांनो फैनायाव बाराय मोनब्रैल' ओमफ्राय दै होनाया। औ बिनिफ्राय माबा थुगि सुगि लांफानांगौ नामा जेनेबा? हा? ओरैनो माबा थुगि सुगिफोर लांफानांगोन नामा आपेल, आंगुर, बुट, फिथाइ सामथाइ? बिदिखौथ' नांथ'वा दा नोंसोर दैल'
लांनो फैयोबा माबा मा होनो गय जरा फाथै जरा लाबोदो दुहु सलाय थाव गुबै औ बिनिफ्राय ओरैनो बेमार हिसाबै फैसा बेसेबांसो लायो ओरैनो फैसायाथ' दा दै हरनायाव लाया लायाना ओरैनो नोंसिनि दया दरमाव नोंसोर बेसेबां होलाङो हरनानै बेसो औ दे होमब्ला आब' बेखौनो फन खालामदोंमोन उनाव फन खालामफिनगोन दे औ दे नै फन खालामखांबाय दा सोरबाफोर थांनो हायोबा थांनो हागोन जाय थांनो गोसो उदै सानाय अन्थाइ जानाय बिथांमोना दै लोंबानो हामगोन आरो नोंथांमोननो प्रुफ रायलायना देखायबाय नोंथांमोना फन खालाम खनसे कन्टेक्ट नाम्बारखौ आं होगोन बेजों फन खालामनानै नोंथांमोना रायलायहर माबायदि मा खालामो एसे प्रुफ लानानै मोजां हान्थिलांबानो आरो चेनेलखौ जुदि अननानै नायदोंब्ला चेनेलखौ अननानै लाइक शेयार साबसक्राइब खालाम भिडिअखौ बेखिनिखौ लाबोना खालामबाय नायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर थाबाय